गिबियावनो सोरजिगिरि बिफा इसोरखौ हामबाय होनो जोंनि बे सुपारनेचारेल एबा गोमोथाव मुलुग इउट्युब चेनेलनि जुगिदै नोंथांमोन साफ्रोमखौबो जोङो बरायो। नोंथांमोना जुदि जोंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। जेब्लानो जोङो गोदान भिडिअ आपल'ड खालामगोन अब्लानो नोंथांनिसिम जोङो सौहैनो हागोन। दिनै जोङो गोदान मोनसे टपिक लानानै फैदों। बे टपिकआ जाबाय फोथायनाय। दिनै जोङो फोथायनायनि सोमोन्दै नायगोन। गोबां समाव जोङो फोथायनायखौ जोङो मोनसेयानो एखेयानो सानो, नाथाय फोथायनायखौ जेब्ला जों नायगोन फोथायनाया गुबुन गुबुन रोखोमनि दङ। नाम्बार 1 जोङो नायग्रोगोन, जेब्ला जिसुखौ नोङो इसोर होननानै मिन्थिजेनो अब्ला नोङो बासायजानो थाखाय, पापनिफ्राय उद्रायनो थाखाय नोङो फोथायो। बासायजानायखौ मोनहैनो थाखाय फोथायनाय बियो। जोङो नायगोन इफिसियाननि लिरनाय चैप्टार 2 verse 8। मानोना नोंसोरनि फोथायनायजों बासायजानाया इसोरनि दयाजोंसो, नोंसोरनि मावनायजों बे जायाखै, बे इसोरनि ओरैनो होनाय। बिनिखायनो नोंसोरनि सासेबो गोग्गा खालामनानै लानो हाया। नोंसोरनि बासायजानाया इसोरनियाव फोथायनायजों आरो इसोरनि दयाजोंसो। इसोरनि दयाया दिनै जोंनि सायाव फैनायनि थाखाय, आरो जोङो जेब्ला जिसुखौ इसोर होननानै फोथायबाय इसोरनि दया फैनायनि थाखाय, आरो बे दयाया जोंनि सायाव फैनायनि जुगिदै जोङो जेब्ला जिसुनियाव फोथायबाय अब्ला जोङो सोरगो रायजोआव हाबनायनि बा बासायजानायनि जोङो लामाखौ मोनबाय। बे जाबाय नोंनि मावनाय खामानिजों, नोंनि बोलोजों, नोंनि थाखाजों, नोंनि धन सम्पतिजों नङा। बे जाबाय कमप्लिटलि इसोरनि दया। आरो बे जाहैबाय इसोरनि दयाया जोंनि सायाव फैनायनि थाखाय जोङो इसोरनियाव फोथायनाय। आरो बे मोनसे फोथायनाया जाबाय सोरगोआव हाबजेननो फोथायनाय, बा उद्राय जानो, पापनिफ्राय गहोजानो फोथायनाय, जिसुखौनो इसोर होननानै। बे फोथायनाया जाहैबाय सोरगोआवल' नोंखौ लांनो हागोन। आरो बेखौनो जोङो जेब्ला नायगोन रमान्सनि लिरनाय चैप्टार 10 verse 9 and 10। जिसुआनो फोरबु होननानै नोङो सिमान लाब्ला आरो बेखौ इसोरा थैनायनिफ्राय थांखांफिनहोदों होननानै फोथायब्ला नोङो बासायजागोन। मानोना जोङो जोंनि फोथायनायजों इसोरजों धोरोमिया खालामजायो आरो सिमान लानायजों बासायजायो। जिसुखौ इसोर होननानै फोथायनायजों जोङो धोरोमिया जायो। दिनै आब्राहामाबो इसोरखौ फोथायदों, बिनि थाखायनो धोरोमिया जादों। दिनै जोङो जिसु ख्रिस्ट'आनो जोंनि पापनि थाखाय कालभारि क्रुसाव बलि जादों होननानै फोथायदों, बिनि थाखाय जोङो धोरोमिया नोजोरजों इसोरजों नुजाबाय, बा इसोरा जोंखौ धोरोमिया नोजोरै नायबाय, आरो जोंनि पापफोरखौ सिमान लानायजों जोङो बासायजानायखौ बा उद्रायनायखौ जोङो मोनबाय। दिनै बे फोथायनाया जाहैबाय खालि जोंखौ सोरगोआव लांनोल', जोंनि जिबना सोरगो रायजोआव थांनो, जोङो पापनिफ्राय गहोजानो, गावखौ धोरोमिया जानो थाखायल' जोङो फोथायदों। आरो गोबां समावनो जों सानो बे फोथायनाया, बे बासायजानायनि फोथायनायानो जोंखौ मिराकल हिलिं, सोमोनांथाव हाबाफोरखौ मावनायनि फोथायनाया एखे नामा? नाथाय आं बुंनो नागिरदों दिनै बाइबेला बेखौनो क्लियार जोंनो फोरोंदों जे फोथायनाया जाहैबाय गुबुन गुबुन रोखोमनि। दा जोङो जिखौ नायदों बे जाहैबाय बासायजानायनि बा इसोरनि सिगाङाव गावखौ धोरोमिया जानायनि फोथायनाय। आरो बे इसोरनि सिगाङाव गावखौ धोरोमिया जानायनि फोथायनाया जाहैबाय खालि जागायजेननाय फोथायनाय। आरो बे जागायजेननाय फोथायनाया, नाम्बार 1 फोथायनाया जाहैबाय बयबो जायफोरा ख्रिस्ट'खौ इसोर होननानै फोथायबाय बिसोरनियाव दङ। आरो जों गासैहाबो फोथायो। नाथाय जोङो दायो नायगोन, दिनै जोङो इसोरखौ फोथायो, नाथाय सोरगो रायजोआव थांनो थाखाय, पापनिफ्राय उद्रायनायनि थाखाय, धोरोमिया जानो थाखाय जों साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरा फोथायो। नाथाय आं बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै जोङो हिलिंनि थाखाय जोङो फोथायग'नो हाया। हिलिंनि थाखाय फोथायनाया गुबुन रोखोमनि। जेरैहाय सासे 12 बोसोर थै बोहैबाय थानाय आइजोआ जेब्ला बियो कुबिराज डक्टरनाव, जेब्ला बियो गासै मेडिकेलाव थांनानै ट्रिटमेन्ट लाहैदोंमोन, नाथाय हामजानायखौ मोनाखै। जेब्ला बियो गोसोआव फोथायबाय आं जेब्ला जिसुनियाव फैनानै बिनि जिखौ दांगोन, आं बिनो बाथ्रा जेबो बुंलाया, अब्लानो आंनि बेमारा हामगोन। फोथायनाय गोसो लानानै, हामगोन होननानै फोथायनाय गोसो लानानै जेब्ला जिसुनि गाननाय जिखौ उनथिंनिफ्राय दाङो, अब्ला बिनि बेमारा लोगो लोगो हामबाय। आरो जिसुआ बुंबाय आंखौ सोर दांखो? आरो बे समाव सेलाफ्रा बुंबाय, प्रभु एफाबां भिर मानसिफोर, आंखौ सोर दांखो होननानै नोङो बोरै बुंनो हाखो?
एबा बिराव सोर सोर दांखो? नाथाय जिसुआ बुंबाय, आंखौ सोरबा सासे दांबाय आरो आंनिफ्राय बोलोआ ओंखारलांबाय, पावारा ओंखारलांबाय। आरो बे समाव आइजोआ गिनायजों थोर थोर जिसुनि खाथियाव गसंदों। आरो बे समाव जिसुआ बेखौ बुंदों, नोंनि फोथायनाया नोंखौ सोखाबाय। दिनै बे जों जाहैबाय हिलिंनि थाखाय फोथायनाय। आरो सोरगो रायजोआव हाबनाय बा जिसुखौ इसोर होननानै फोथायनाया जाहैबाय जागायजेननाय फोथायनाय। नाथाय दा जोङो रायलायदों बेमार हामजानायनि फोथायनाय। आरो बे बेमार हामजानायनि फोथायनाया जोङो जुदि बाइबेलाव जुदि नायोब्ला जोङो नुनो मोनो, जायानो फोथायनाय गोसो लानानै फैदों जिसुनियाव, जिसुआ बिसोरखौनो सोखादों। जायानो फोथायनायजों फैदों इसोरनि खाथियाव, बेखौनो हामहोदों जेब्ला जिसुआ मोदोम महरै दंमोन। आरो आं बेखौनो दिनै बुंनो नागिरदों, दिनै फोथायनाय गैयाब्ला इसोरखौ सन्तुष्ट खालामनो हाया। फोथायनायजोंसो जोङो इसोरखौ खुसि खालामनो हायो। जोङो नायनो इब्रानियनि लिरनाय चैप्टार 11 verse 6। फोथायाब्ला इसोरखौ रावबो खुसि खालामनो हाया, मानोना इसोरनियाव फैनायफ्रा इसोर दं होननानै फोथायथारनांगोन आरो जायफ्रा बिखौ नागिरो बिसोरो बिखौ मोनो। जायफोरा इसोरनियाव फैयो बिसोरो इसोरा दं होननानै फोथायथारनांगोन आरो जायफोरा फोथायनायजों इसोरखौ नागिरो बिसोरखौ इसोरा हामजायो बा इसोरा बिसोरजों मोनजाहोयो। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, नों जुदि फोथायनाय गोसो लानानै नोंनि समस्यानि थाखाय जुदि इसोरनियाव फैयोब्ला नोंनि समस्याया गोजान जागोन। नों जुदि बेमारनि थाखाय जुदि इसोरनियाव हामगोन होननानै फोथायनानै जुदि फैयोब्ला नोंनि बेमारा हामगोन। नाथाय आं बेयावनो बुंनो नागिरदों, व्हाट इज द मिनिं अफ फेथ? फोथायनाया माखौ बुङो? फोथायनाय माने मा? जोङो नायनि बाइबेलनि लिरनायनिफ्राय इब्रानियनि लिरनाय चैप्टार 11 verse 1। जोङो मोनगोन होननानै भरसा खालामनायखौ नंथारगौ होननानै रोखायै साननानै आरो मेगनजों नुयैखौ दंथारो होननानै हमना लानायखौ फोथायनाय बुङो। जोङो इसोरनियाव मोनगोन होननानै भरसा खालामनायखौ, दंथारो होननानै जोङो आसा खालामनायखौ, बा जोङो मेगनजों नुवाखै नाथाय दंथारो बा मोनगोन, इसोरा जगायगोन, इसोरा मावथारगोन होननानै आसा खालामनायखौनो फोथायनाय होननानै बुङो। फोथायनाय माने बेखौसो, जेब्ला नोंखौ डक्टरा बुंगोन नों हामनाय नंला, जेब्ला नोंखौ मानसिफोरा बुंगोन बे मानसिया जेबो जाला, जेब्ला नोंखौ मानसिफोरा बुंगोन बे मानसिनि थाखाय आसा गैला, बेहा आरो जिउआव जेबो जाला, नाथाय नोंनि आसा गैयै समाव, नोंनि लामा गैयै समाव, नोंनि लामा गोथेनाय समाव, नोंनि आंखालनि समाव जेब्ला नोङो इसोरा जगायगोन, इसोरा दंथारो, इसोरा होथारगोन होननानै आसा लानानै फैनायखौनो फोथायनाय बुङो। आरो जायहा फोथायनाय गोसो लानानै इसोरनियाव फैयो इसोरा बिसोरखौ बोर होयो आरो इसोरा बिसोरजों सन्तुष्ट जायो। दिनै फोथायनाय गैयाब्ला नोङो इसोरखौ खुसि खालामनो हाया। नाथाय जों गोबां समावनो सानो, आं जिसुखौ इसोर होननानै फोथायबाय बेनो जथेष्ट। नाथाय जिसुखौ इसोर होननानै फोथायनाया जागायजेननायनि फोथायनायसो, ख्रिस्टनियाव हाबजेननायनि फोथायनायसो, आरो बे आराम्भनिसो, वानसो जाग्रोदों बा ए आल्फाबेटसो जाग्रोदों। वाननि उनाव 2, 3, 4, 5, 100 जालाङो, बिदिनो लाख क्रौर जालाङो। थिग बेफोरबायदिनो नोङो जिसुखौ इसोर होननानै फोथायजेननाया बे जाहैबाय जास्ट बिगिनिं, नोंनि ख्रिस्टियान जिउ खुंनायनि आराम्भनिसो। नाथाय फोथायनाय आरो जोङो मोनसे बुंनाया जाहैबाय, नोंहा जेब्ला लामा गैला, नोंहा जेब्ला उफाय गैला, नोंहा संसाराव लामा गोथेजोब्बाय, नोंहा पकेटाव थाइसेबो गैला, नोंहा जिउआव जेबो जाला, लामाया खोमसि जाजोब्बाय, बे समाव नोङो इसोरा आंनो लामा होगोन, इसोरा आंखौ बोखांगोन, इसोरा आंखौ सोखागोन, इसोरा आंखौ हेफाजाब खालामगोन, इसोरा आंनो जगायगोन, इसोरा आंनो बोर होगोन होननानै नोङो इसोरनियाव आसा खालामनानै जेब्ला गुरै गोसो लानानै बिनियाव मोनगोन होननानै भरसा खालामनानै फैनायखौनो फोथायनाय बुङो। आरो जायनियाव बे फोथायनाय गैया बे मानसिफोरा इसोरखौ खुसि खालामनो हाया। दिनै आब्राहामा फोथायनायनि जुगिदै इसोरखौ खुसि खालामनो हादों आरो इसोरा बिखौ गावनि लोगो मुंख'दों। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, जों सानो आं जिसुखौ इसोर होननानै फोथायबाय बेनो जथेष्ट। नाथाय आं बुंनो नागिरदों, नों जेरैबायदि फोथायो मोदायाबो बेफोरबायदिनो फोथायो। जोङो नायनि जाकबनि लिरनाय, जेम्सनि लिरनाय चैप्टार 2 verse 19। सासेल' इसोर दं होननानै नोङो फोथायो बे गाहाम, नाथाय बुहुदाबो फोथायो आरो गिनायजों थोर थोर मावो। सासेल' इसोर दं होननानै, जिसु ख्रिस्ट'आनो दि सैथो इसोर होननानै नों फोथायो बे गाहाम।
नाथाय बुहुदाबोदि फोथायो आरो फोथायनायजों बियो गिनायजों थोर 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 मावग्लुङो। नाथाय दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, नोंनियाव जुदि फोथायनाय दङब्ला आरो नों जुदि इसोरनिफ्राय जुदि महिमाखौ जुदि नागिरदोंब्ला, इसोरनि बोलोखौ जुदि नों नागिरदोंब्ला, नोंनि फोथायनाया फिथाइ थायनांगोन, नोंनि फोथायनाया नुजानांगोन। नाथाय नोङो फोथायो होननानै जिसुखौ इसोर होननानै फोथायनायजोंल' जेबो जाया। नोंनि फोथायनाया बे जागायजेननायनि, नाथाय बिनि उनाव नोङो इसोरखौ खुसि खालामनो थाखाय नोङो इसोरनियाव फोथायनांगोन, जायखौ नोङो मेगनजों नुवाखै, जायखौ नोङो जेबो लामा नुवाखै, नाथाय इसोरनियाव मोनगोन होननानै भरसा खालामनायखौनो फोथायनाय बुङो। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै नों जुदि बेफोरबायदि जुदि फोथायनाय गोसो लानानै फैयोब्ला नोङो इसोरखौ सन्तुष्ट खालामनो हागोन। आरो फोथायनाया जाहैबाय गुबुन गुबुन रोखोमनि दङ। जोङो जेब्ला नायगोन रमान्सनि लिरनाय चैप्टार 12 भार्स 3 फरायनि, इसोरनिफ्राय मोननाय दयाजों आङो नोंसोरखौ होनो, नोंसोरो गावखौ जेसे साननानै लानांगौ बिनिख्रुइ देरसिन साननानै दाला, नाथाय गावखौ उन्दै साननानै ला। इसोरा जायनो जेसेबां फोथायनाय होदों बिनि बांसिन रावबो गावखौ साननानै दालाथों। बेयाव बुंदों जाहैबाय इसोरा जायनो जेसेबां फोथायनाय होदों बिनिख्रुइ बांसिन गावखौ साननानै दालाथों। दा मेजार अफ फेथ। आरो दिनै बे फोथायनाया जाहैबाय गुबुन गुबुन रोखोमनि। आरो बे फोथायनाय जुदि गैयाब्ला नोङो इसोरनि मिराकल्सखौ, इसोरनि सोमोनांथाव महिमाखौ नोङो अपारेट खालामनो हाया। दिनै जोंनि जिबनाव जोंनिया जाहैबाय मेजार अफ फेथ। आंनि फोथायनाया गुबुन रोखोमनि, नोंनि फोथायनाया गुबुन रोखोमनि। आं मुलि जायालाबासिनो इसोरनियाव फोथायनायजों जेब्ला आरज खालामो आरो इसोर आंखौ सुपारनेचारेलि हिलिं खालामो, बे जाहैबाय आंनि मेजार अफ फेथ। एकर्डिं टु आंनि फोथायनायनि जुगिदै इसोरा आंखौ हिलिं मावदों। नाथाय नों जुदि फोथायनाय गैयाब्ला, एखे बेमार जाब्लाबो, एखे समस्या जाब्लाबो नोंनि फोथायनाया जुदि खमब्ला नों जाहैबाय नोङो हामजानायखौ मोननाय नङा, नों सोखा जानायखौ मोननाय नङा, नों मिराकल्सखौ मोननाय नङा। आरो बिनिखायनो बुंदों फोथायनाया मेजार अफ फेथ। जायनाव जेसेबां गावखौ बिनिख्रुइ बांसिन साननानै दालाथों। दिनै फोथायनाया जाहैबाय गुबुन गुबुन रोखोमनि दङ। फोथायनाय होननानै बुङोब्ला बेयाव जाहैबाय बासायजानायनि फोथायनाया जाहैबाय जों साफ्रोमबो ख्रिस्टियानानो सोरगोआव थांनो थाखाय जिसुखौ इसोर होननानै फोथायो। नाथाय संसाराव गोथाङै थानाय समाव नों जुदि फोथायनाया जुदि नोंहा बोलो गैयैब्ला, फोथायनाया जुदि नोंहा खम दङब्ला, नों जाहैबाय बेमार जाब्लाबो, समस्या जाब्लाबो, माबा मोनसे खैफोद गोलैब्लाबो बा दुखुनांथाव जाथाय जाब्लाबो नों देरहालांनो हानाय नङा। मानो होनब्ला नोंनि फोथायनायनि अनुजाय इसोरा नोंनि जिबनाव खामानि मावगोन। दिनै नोंनि जिबनाव जुदि फोथायनाय गैयाब्ला इसोरा जाहैबाय नोंनि थाखाय जेबो मावनो हाया। फोथायनाय दङब्ला गासैबो सम्भब। नों जुदि इसोरनियाव फोथायोब्ला इसोरा नोंनि थाखाय सोमोनांथाव जाथावै खामानिखौबो मावनो हायो। बिनिखायनो जोङो बाइबेलनि बोसोनाव नायनि मार्कुसनि लिरनाय चैप्टार 9 भार्स 23। जिसुआ बुंफिनबाय, आं हागौब्लासो नोङो मा होनखो? जायहा फोथायो बिनि थाखाय गासैखौबो खालामनो हागौ। जायहा फोथायो बिनि थाखाय गासैखौबो खालामनो हागौ। बे इसोरा गासैखौबो मावनो हागौ नों जेब्ला फोथायगोन। दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों, सोरगोआव थांनोथ' जों साफ्रोमबो फोथायो। नाथाय नोंनि समस्यानि थाखाय, नोंनि लामा गोथेनाय समाव, नोंनि ख्रिस्टियान जिउ खुंनाय समाव नों जायखौ मेगनजों नुयो नों बेखौल' फोथायो। नाथाय नों जायखौ मेगनजों नुवा नों बेखौ फोथायनो हाया। मानो होनब्ला नोंनि फोथायनाया जाहैबाय एसेल'। दिनै जुदि नोंहा फोथायनाय गैयाब्ला नों जाहैबाय इसोरनि सुपारनेचारेल मावनायखौ नोङो मोनदांनाय नङा। नाथाय नोंनियाव जुदि फोथायनाया जुदि गोग्गोमब्ला, फोथायनाया जुदि नोंहा बुरजा दङब्ला, नोंनि थाखाय लामा गैयै समावबो, नोंनि थाखाय जाथावै समावबो इसोरनियाव जेब्ला नों फोथायनायजों आसा लानानै फैगोन, इसोरा नोंनि थाखाय जाथावनो हागौ बा नोंनि थाखाय मावनानै होगोन। आरो दिनै जोङो बेखौनो नायदो, फोथायनाया गुबुन गुबुन रोखोमनि। आरो बे फोथायनायानो जोङो फोथायनायनि जुगिदे इसोरनि मिराकल्सखौ, इसोरनि जोङो गिफ्ट्सफोरखौ जोङो अपारेट खालामो। जेब्ला जोङो 1 करिन्थियाननि लिरनाय चैप्टार 12 आव जेब्ला जोङो इसोरनि होनाय बोरफोरनि सोमोन्दै नायगोन, आरो मोनसे फोथायनाया जाहैबाय इसोरनि बोर बियो। आरो इसोरनि बोर जायनियाव दा गिफ्ट अफ फेथ,
फोथायनायनि बोर जुदि दङब्ला नोंनियाव नों जाहैबाय इसोरनि गिफ्टफोरखौ इसोरनि महिमाखौ नोङो सुपारनेचारेलि नोङो अपारेट खालामनो हागोन नों हेन्डेल खालामनो हागोन आरो गोबां सोमोनांथाव हाबाफोरखौ नोङो मावनो हागोन दिनै जिसुनि मुङाव हिलिं खालामनो थाखाय मेजार अफ फेथ नांगौ जिसुनि मुङाव सैतानखौ होखारनो थाखाय मेजार अफ फेथ नांगौ दिनै फोथायनाया जुदि नोंहा जुदि गोगोम नङाब्ला फोथायनाया जुदि नोंहा जुदि जथेस्थ गैयाब्ला नों हिलिं खालामनो हानाय नङा नों सैतानखौ होखारनो हानाय नङा बा नोंनि जिबनाव नोङो सोमोनांथाव मिराकेलखौ नोङो नुनाय नङा आरो बिनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों दिनै सोरगो रायजोआव थांनायनि फोथायनाया गुबुन आरो दिनै हिलिं मिराकेल्स एन्ड डिलिभारेन्सखौ मावनायनि फोथायनाया गुबुन आरो दिनै हिलिं खालामजानो नागिरनायनि फोथायनाया गुबुन आरो दिनै एकर्डिं टु दा मेजार अफ फेथ इसोरा खामानि मावो दिनै नोंनि जिबनाव फोथायनाय गैया बिनिखायनो नों दिनै इसोरनि सोमोनांथाव महिमाखौ नुनो मोनाखै नाथाय नों दिनै फोथायनाय गैयिनि थाखाय नोङो गुबुन फोथायनायजों इसोरनि महिमाखौ मावनायखौ नों मानो सोंखारियो नों मानो कमप्लेन खालामो नों मानो बिखौ सैताननि बोलोजों मावो होननानै बुङो नाथाय नों जेब्ला बाइबेलाव नायगोन जेब्ला बाइबेलनि गियाना नोंनि जिबनाव थागोन जेब्ला नों बाइबेलनि सोमोन्दै मोजाङै मिन्थिगोन इसोरनि बोसोनाव जेब्ला नों रोदा सुगोन अब्ला नों मिन्थिगोन दिनै फोथायनाय गैयिनि थाखाय सोमोनांथाव आसरित महिमाखौ मावनो हायाखै दिनै फोथायनाया खम जानायनि थाखाय जोङो इसोरनि महिमाखौ नुनो मोनाखै आरो जिसुनि सेलाफोरानो बिदिबो जादों फोथायनाय गैयिनि थाखाय इसोरनि होनाय अधिकारखौ एक्टियारखौ बाहायनो हायाखै दिनै इसोरा जों साफ्रोमनोबो जोंनो बोरखौ होदों बिनि एक्टियारखौ होदों गाज्रि जिउनि जेंना देरहालांनो सैताननि बोलोनि जेंना जुजिनानै देरहालांनो बेमारनि जेंना जुजिनानै देरहालांनो समयसानि जेंना जुजिनानै देरहालांनो जोंनो इसोरा साफ्रोमनोबो एक्टियार होदों नाथाय जोंनि फोथायनाया खमजुरिनि थाखाय जोंनि फोथायनाय गैयिनि थाखाय जोङो बेफोर गासैखौबो जोङो जाफुंनो हायाखै बा जिउआव जोङो देरहालांनो हायाखै बेनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों फोथायनाया जाहैबाय इसोरनि बोसोन खोनासंनायनि जुगिदै फैयो फेथ काम्स बाय हियारिं इसोरनि बोसोननि जुगिदै नोंनि फोथायनाया जेसेबांनो नों इसोरनि बोसोनखौ खोनासंगोन जेसेबांनो नोङो बाइबेलनि बाथ्राखौ नों खोनासंगोन एसेबांनो नोंनि फोथायनाया फैगोन दिनै इसोरनि बोसोनखौ नों जुदि खोनासङाब्ला इसोरनि बोसोनखौ जुदि नों फरायाब्ला नोंनि जिबनाव फोथायनाया फैनाय नङा नों सोरगोआव थांनोल' जेनथेन फोथायगोन नाथाय संसाराव थानाय समाव नोङो इसोरनियाव फोथायाब्ला नों जाहैबाय समयसाजों नों जाहैबाय जेंनाजों नोङो जुजिलांनो देरहालांनो हानाय नङा दिनै बेनिखायनो बाइबेलनि बोसोनाव जिसु ख्रिस्ट'आ रोखायै बुंदों जोङो नायनि माथाइनि लिरनाय चैप्टार 21 भार्स 21 जिसुआ बुंफिनदों नोंथारगौयै आं होनो गोनो गोथो गैयाजासे नोंसोरो फोथायोब्ला आं बे दुम्रु बिफांनि सायाव जेरै मावदों बेबायदिल' नोंसोर मावनो हागोन बे नङा नोंसोरो बे हाजोखौ बुंब्ला हाजोआ गुनानै लैथोआव गोग्लैहैयो अब्ला बियो लैथोआव गोग्लैहैगोन जिसुआ बेखौनो रोखा बुंदों गोनो गोथो गैयाजासे जेब्ला नोंसोरो फोथायगोन अब्ला बे हाजोखौ जेरैबायदि बुंगोन बे हाजोआ गुनानै लैथोआव गोग्लैगोन माने हाजो बायदि समयसा हाजो बायदि खैफोद हाजो बायदि नोंनि जिबनाव प्रब्लेमजों जुदि बुंफबनानै दङब्ला नों गोनो गोथो गैयाजासे जेब्ला जिसुनि मुङाव नोङो हुकुम होगोन जिसुनि मुङाव नोङो गोजान जानो थिनगोन अब्ला बियो नोंनिफ्राय गोजान जागोन दिनै नोंनि जिबनाव ख्रिस्टियान जिउ खुंनायाव मानो समयसा नोंनि जिउ खुंनायाव मानो नोङो इसोरनि बोलोखौ इसोरा दि नोंजों हेफाजाब होयो बेखौ नोङो मानो मोनदांनो हायाखै खारना जाहैबाय नोंनियाव फोथायनाय गैया दिनै नोंनि फोथायनाया बोरै फैगोन इसोरनि बोसोनखौ खोनासंनायनि जुगिदै फेथ काम्स बाय हियारिं फोथायनाया इसोरनि बोसोनखौ खोनासंनायनि जुगिदै फैयो दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों फोथायनाया जाहैबाय मोनसेल' रोखोमनि नङा फोथायनाया गुबुन गुबुन रोखोमनि बे फोथायनायानो इसोरनि दयानि जुगिदै जोङो सोरगोआव हाबनो हायो बे जाहैबाय जेनेरेल बयबो फोथायो बयबो ख्रिस्टियाना फोथायो दे जिसुआनो सैथो इसोर बे जाहैबाय जेनेरेल फोथायनाय गासैबो फोथायनाय नाथाय मोनसे फोथायनाया जाहैबाय इसोरनि गिफ्ट फोथायनायनि गिफ्टआ जुदि नोंनियाव गैयाब्ला नों जाहैबाय बोलोगोरा बिसयनि थाखाय नों फोथायनो हानाय नङा आरो फोथायनाया जुदि नोंनियाव खमब्ला नोङो जाहैबाय नोङो इसोरनि होनाय बोरफोरखौ नोङो अपारेट खालामनो हानाय नङा हेन्डेल खालामनो हानाय नङा हिलिं मिराकल्स डिलिभारेन्स प्रफेसि बा नोङो वर्ड अफ नलेज वर्ड अफ विजडम
बेफोर गिफ्ट्सखौ नोङो बाहायनो हानाय नङा। फोथायनाय नांगौ। आरो नोंनाव जुदि फोथायनाय गैयाब्ला नों जाहैबाय बेमारनिफ्राय हामजानाय, समस्यानिफ्राय गजानाय, हाजो बायदि समस्या नोंनिफ्राय गोजान जानाय नङा जेब्ला नों फोथायनाय नङा। जेब्ला नों इसोरनियाव फोथायगोन, नोंनि थाखाय लामा गैयै समाव, नोंनि थाखाय जेब्ला नोङो खोमसि नुनाय समाव इसोरा आंनो स्रां होगोन, इसोरा आंनि समस्याखौ गोजान खालामगोन, इसोरा आंनो बोर होगोन, इसोरा आंखौ हुस्थ' खालामगोन होननानै जेब्ला नोङो फोथायनाय गोसो लानानै फैगोन, अब्ला इसोरा नोंनि बेमारखौबो, समस्याखौबो, खोमसिखौबो गोजान खालामनो हाग्रा इसोर बियो। फोथायनाय गैयालाबासिनो इसोरखौ सन्तुष्ट खालामनो हाया। सोरगोआव थांनोथ' जों बयबो फोथायो, नाथाय गोथाङै थानाय समाव इसोरनि बोरखौ मोननो थाखाय जोंनि फोथायनाया बोलोगोरा जानो नांगोन। फोथायनाय गैयाब्ला रावबो इसोरखौ सन्तुष्ट खालामनो हाया। इसोरा बोर होथों दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों बा दिनैनि बे इसोरनि बोसोन शेयारिंनि जुगिदै। आं आसा खालामो नोंथांमोना जिउआव हाजो बायदि समस्याखौ गोजान खालामनो हागोन। आं आसा खालामो नोंथांमोना जिउआव हिलिं, मिराकल्स एन्ड डिलिभारेन्स आरो इसोरनि गिफ्ट्सफोरखौ अपारेट खालामनो हागोन होननानै। इसोरा बोर होथों। आमेन।